थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो। मैयानि जे क'क्राझारनि जाथाय नोंथांमोना नुलांखाबाय जानो हागौ। आंनि भिडिअनि गेजेरजों आरोबाव नायलांनो हागोन। आं दसेनि उनाव फैगासिनो दं आरोखि ना। नोंथांमोननो मोनसे इनफरमेसनखौ आं होगासिनो दङ। जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो। बिसोर मोदोम दाङो, हौवाया मोदोम दाङो, हिनजावफोरनि मोदोम दाङो, एवथुयो, ओमफ्राय खानाय बोलाबायो। थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो। मा होनो बेखौ लिङो आरो सेक्सुवेलि, ओमफ्राय असल्टबो खालामो बिराद। माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो। बिदिनो रायलाबायो, दंखि होलाबायो, खानायाव हमना बोयो, आथिङाव हमना बोयो, मा होनो बुयोबो, बिदिनो खालामो आरो बिसोरो। माब्लानिफ्राय मावदोंमोन नों खामानि? आङो 30 जुननिफ्राय मावदों। 10 दिन ना 11 दिनल'सो जादों, बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया। नोंखौबो माबाफोर टाच खालामो? आंखौ टाच खालामदों, उदैयाव टाच खालामदों, मेउथुदों, बिदिनो खालामदों। ओमफ्राय आं बादा होदोंमोन आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि, मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो, हम नहीं करेगा, बिदि होननानै बुंदों आरो बियो। हिन्जावाथ' बालुक जरानि, हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो। हिन्जावना बिलोमा गयारि होनो। हौवानि नामा? हौवाना अमृत तान्स मामोनथाय, बावबाय आङो नामखौ, टाइटेलखौ, जायखिया नामा अमृत तान्स। 그만 먹어요. 야, 너무 많아. 무슨 말 받아? दादागिरिया जोंनाव सोलिया अमृत राजथाननि गुन्डागिरि ना सोलिबो अमृत राजथाननि दादागिरि ना सोलिबो दा जाथायखौ खोनानानै माने पुलिसा हमबाय होननानै बुंदों आरोखि ना लोगोफोर। हमबाय आरोखि बिसोरखौ। दा बेसो आरोखि ना, फिसायखौबो हमदों ना हिनजावखौबो हमदों। आंनि बायदिब्ला सानैबो बिसिखौबो फिसायखौबो हमनांगौ आरोखि ना। बे दायनिगिरिया बिसोर बिसि फिसाय सानैनावबो दङ। मानो होननानै बुङोबा हिनजावनो खोन्थाखायोमोन जाहैदों बे सिख्लाफ्रा आरोखि ना। ओमफ्राय हिनजावा खोन्थासेयावबो फिसायनि खोथाफोरखौहाय माने एक्सेप्ट खालामा आरोखि ना। फिसायनाव दायखौ खोख्लैनो नागिरा बा बादा होनो नागिरा आरोखि। बिनि दायावहाय बिनि हिनजावाबो दाय थागोन आरोखि। दा आं बेखौ बुंनाय जायो आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनासो मा सानो
बिनि दायनिगिरिया बिनि हिन्जावाबो जाथावना जाथावा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरोखि ना। दा बेखौनो बुंनो गोसो जायो आरोखि ना, इसे गोजान राजस्थाननिफ्राय फैनानै जोंनि बर' आइजोखौ बर' सिख्लाफोरनि सायाव बेबायदि अयथासार खालामोब्ला आरोखि ना, गाज्रि दाहान्दा खालामनानै गाज्रि बिजनेस खालामनो सानोबा जों बेखौ बयबो सहायनानै थानो हाया आरोखि ना। दा बेखौनो बुंनांगोन जोङो, राजस्थाननि मानसिया जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै बेबायदि खालामनायखौ मालाबाबो कनसिडार होनो नाङा आरोखि ना। आरो बेनो बे जायगायावहाय दखान होनायनि सुबिदाखौ होनो नांला आंनि बायदिबा। दा नोंथांमोननि थाखायब्ला मा बुङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। बाय बाय, गोजोन्थों।